लोगोफोर दा जोङो तामुलपुराव थांनायदों लोगोफोर तामुलपुराव बर' साहित्य सभा नायदों लोगोफोर नोंथांमोननो बर' साहित्य सभा देखायनोसै आंजों लोगोसे सोलौ लोगोफोर सोलौ नै ब्र'आ हरिसिंगानि लोगो वा र' मोनसे गुड निउस गोदान बाइक ब्र'नि साननाया जाफुंबाय माथो ब्र'आ गोदो जों क्लासमेटआवनो बिथाङा सिमाङा बेनोमोन आरो बाइकआ बिथांनिया स' जों दा तामुलपुराव थांनि लोगोफोर बर' साहित्य सभा नायनो बिथाङा नै बाइकजोंनो आंजोंनो लोगोसे अरुणाचल शिलं नुगोन आरो लोगोसे नै बिथाङा दा आनबक्सिं खालामा लोगोफोर जेब्ला बिथाङा मट' ब्लग भिडिअ बानायो ब्लग बानायो अब्ला नोंथांमोना नुगोन बिथांनि भिडिअखौ लोगोफोर अके दाहाय सोलौ लोगोफोर दाहाय जों गाखोबाय बाइकआव सोलौ लोगोफोर मोनफैबाय नोंना गार्लफ्रेन्डखौ दोननोसैबा ब्र' गार्लफ्रेन्डखौ बेयाव दोननोसै ने लोगोफोर फाइनालि मोनफैबाय नै फाइनालि नै लोगोफोर गेटआ नै गेटआ लोगोफोर अके भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर आं गोबां रोखोमनि भिडिअ देखायलांगोन नोंथांमोन दे जागोन दे Terima kasih telah hadir.
दिनैनि भिडिअआ एसेनोसै अके नोंथांमोना मोजां मोनबाय जानो हागौ भिडिअखौ नायनानै ना मा होनो लोगोफोर अब्ला दिनै भिडिअखौ फोजोबनोसै ब्र नेक्स्ट लेभेल नेक्स्टआव बिथाङा ब्लग बानायगोन मटर ब्लग अब्ला आं बिथांनि फेसखौ देखायगोन दे अके लोगोफोर दे अके बाय टाटा लोगोफोर थेंक इउ